बारा गोबाव गैला 2-3 बोसोर दसे थैस फाग्ला बिदिसै नामा जोबनोसै बे मुलि लानासो बे बिजि लानासो दिनै क'क्राझार नैबे सोहोराव थानाय जोंनि बिपिएफ हान्जानि जोंनि मोनसे मावख' दङ बावहाय जोङो प्रेस मिट लिंदों आरो प्रेस मिट लिंनायनि खारना जाबाय नोंथांमोना बयबो मोनथिगौ जे निउस मिडियायाव नुजाबाय थादों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दाराव थानाय जोंनि 33टा कलेज बेनि नाम ओंखारदों आरो बावहाय 4 कौटि थाखानि मोनसे लेखानि साप्लाइनि खामानि आरो बे खामानिखौ साब्रै माने क'क्राझारनि जेडि रडनि बेबसायी प्रशान्त जैन राहुल जैन मोहित कुमार जैन आरो लोगोसे गौरव जैन मुंनि साब्रै बे बेफारी मानसिफोरनो 4 कौटि थाखानि मोनसे साप्लाइ खामानि होनाय जादोंमोन थांनाय 2024 सननि जुन दानाव बाहाय लिरनाय दङ स्पष्ट भाबै ओमफ्राय बाहाय बे 4 कौटि थाखानि बाहाय माने बिराद गिदिर मोनसे केलेंकारि जादों जे 500 थाखानि लेखाखौ पाइरेसि खालामनानै 15,000 थाखायाव माने बायनाय खोन्थादों माने गांसे लेखायावनो 14,500 थाखा माने बिथांमोना केलेंकारि खालामदों दा बिनि थाखाय आरो बावहाय माखासे अफिसारफ्रा इनभल्भ दङ होननानै मोनसे दिल्लीनि सासे बिजय कुमार गौर मुंनि सासे ससियेल एक्टिभिस्ट बिथाङा बावहाय कर्ट एफिडेभिट खालामदों आरो बावहाय बे अफिसारफोरनि मुंखौबो बिथां मुंख'नानै होदों जे जोंनि बिटिसिनि एडुकेशननि डाइरेक्टर माने बिथां ब्रह्म दङ ओमफ्राय सासे सेक्रेटारि अमरज्योति बर्मन होननाय ओमफ्राय जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि लाइब्रेरियान बिथांमोना माने बे माने केसावहाय जड़ित दङ आरो बिथांमोनखौ थाखा जानानै बेबायदि 2 नम्बरि खामानि मावदों होननानै बिथाङा मोनसे अभियोग होदों दा जोङो बेखौसो बुंनो नागिरदों एडुकेशन डिपार्टमेन्टखौ बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङानो थांनाय सारि बोसोर गावनो नायदोंमोन आरो बिथां थासान्दियाव माने बेबायदि एथ' गिदिर मोनसे केलेंकारि बोरै जानो हाखो 4 कौटि थाखानि केलेंकारि आरो बावहाय स्पष्टभाबै लिरनाय दङ मोजाङै इनकुवारि खालामबा 4 कौटिल' नङा अनेक कौटि थाखानि मोनसे केलेंकारि जोङो मोननो हागोन होननानै बावहाय मोजाङै माने लिरनाय दंखायो आरो बिथांमोनखौ उइथ माने एभिडेन्स बावहाय माने स्पष्टभाबै लिरनाय दङ जे जोङो बेखौसो सोंथि खालामनो नागिरदों प्रमद बर' जाय बिथाङा दिनै दुर्नीति मुक्त माने थाखा फैसा जायालासिनो बिराद मोजां रोखोमै सरकार सालायदों जाय बिथाङा गावनो दाबिनानै लाबाय थायो दा नोंथांनि बे सरकार सालायनाय समाव एथबां गिदिर जोंनि स्टुडेन्टफोरनि जि माने फिउचार जोंनि केरियार बेखौ लानानै मानो बेबायदि खेला गेलेदों दा नोंथाङा जुदि सरकारखौ सालायनो हानायनि जुदि केपासिटि गैयाबा इमिडियेट प्रमद बर' बिथाङा चिफनिफ्राय रिजाइन होनांगौ जोङो दाबि खालामदों जोंनि फरायसाफोरनि फिउचारखौ लानानै बेबायदि दा गेलेथों एडुकेशन डिपार्टमेन्टनि एथबां माने गिदिर एमाउन्टखौ लानानै बेबायदि केलेंकारि खालामनायखौ जोङो मालाबाबो सहायनो हानाय नङा आरो बिथांमोननि सायाव दासिमबो प्रमद बर'आ मा एक्शन लागोन बेनि बागै बिथाङा जेबो फंसेबो माने खोथा बुङाखै जाय अफिसारफ्रा बाहाय इनभल्भ दङ बिथांमोननि सायाव आयेननि बेबस्था लानांगौ आरो इमिडियेटलि बिथांमोनखौ माने पानिशमेन्ट होनायनि आयेननि गेजेरजों पानिशमेन्ट होनायनि थाखाय बेबस्था लानो थाखाय जों आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारखौ जोङो गुरै खावलायदों जाहाथे एडुकेशन डिपार्टमेन्टआव बेबायदि दुर्नीति आरो मालाबाबो दा जाथों आरो जोंनि बिटिसिआव बेबायदि दुर्नीतिखौ जोङो माने माब्लाबाबो सहायनो हानाय नङा माने जोंनि फरायसा फरायसुलिनि भबिष्यतआ बाहाय जड़ित जानानै दङ जोंनि गोबां दुखिया दरिद्र छात्र छात्रीफोरा माने थाखानि अभाबाव रांनि अभाबाव एडमिशन लानोनो हाबावा किन्तु जोङो दिनै मा नुदों जोङो दिनै नुदों 500 थाखानि लेखा गांसेखौ पाइरेसि खालामनानै माने 15,000 थाखायाव फाननाय बेबायदि जोंनि एडुकेशन डिपार्टमेन्टआव बिराद गिदिर माने बेपार मोनसे सोलिगासिनो दङ दुर्नीति मोनसे सोलिगासिनो दङ दा बेखौ लानानै जोङो बयबो माने बिराद सिरियास जादों आरो साननो गोनां बाथ्रा माने बेबायदि खालामनाया जोंनि थाखाय मालाबाबो गनायजाथाव नङा जोङो बेखौ निन्दा खालामदों आरो बेनि सायाव जोंनि आसाम सरकारा जाहाथे इमिडियेट मोनसे एक्शन लायो